बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि थाखाय सरकारजों सावरायनाया सोलिगासिनो दं। बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा बिनि थाखाय गभर्नमेन्टजों सावरायनायाथ' जागासिनो दङ आसाम गभर्नमेन्टजों। भिलेज नटिफिकेशन कन्स्टिट्युएन्सि बानायनाय आरो इलेक्शन बानायनाया फाइनाल पर्यायाव, नाथाय मोननैसो फिसा प्रब्लेमनि थाखाय फाइनाल महर होनो हायाखै। दा बे बेलायाव जोङो सावरायलायनानै बियो मथा-मथि फाइनाल पर्यायाव फैनानै दङ। दा खिन्थु मोननैसो फिसा प्रब्लेम दङ जायनि थाखाय नैबे खामानिफोरखौ फाइनाल महर होनो हायाखै बा आवगायथारनो हायाखै। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बर' गोजोन गोरोबथा थामहिनबा बिटिआर एकर्डनि 5.1 दफा बादियै बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथाय दानानै होनायनि बाथ्रा दंमोन। दफा बादियै प्राय 1 बोसोरनि उनाव बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ इन्टारिम काउन्सिल दानानै होनाय जादोंमोन। नाथाय इन्टारिम काउन्सिल दानायनि उनाव दासिम 2 बोसोर बारलांबाय, आसाम सरकारा दासिमबो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ फुल प्लेजेड काउन्सिल महरै दाफुंनानै होआखै। बिकेडब्लिउसिनि मावफुं सोद्रोमा गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरा माब्लाबा बुङो सरकारजों सावरायगासिनो, थाबैनो गामि फोसावनाय बियाब दानाया जासिगोन। नाथाय सोरबा बुंनो नागिरो बिकेडब्लिउसिआ फुल प्लेजेड जानो गोबाव सम लागोन। बेफोर बाथ्रानि थाखाय बिकेडब्लिउसिखौ लानानै रायजो राजाफोरनि गोसोआव दायो गोबां गोनो गोथो सोंथि। बिकेडब्लिउसिनि गामि फोसावनाय बियाब दानाया माब्ला जागोन? ना बिकेडब्लिउसिखौ इन्टारिम काउन्सिलनो गोबाव सम दोनबाय थागोन? मा जाहोननि थाखाय दासिमबो जाफुङाखै? सरकारजों सावरायनाया दा बबे थाखोआव दं? बेफोर गासैबो सोंथिखौ बिथा खालामनानै खौरांगिरिफोरनि सोंथिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिकेडब्लिउसिखौ आबुङै दाफुंनायनि थाखाय बिबान मोननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारिया मा फोरमायखो खोनासंदो। दा बे बेलायाव बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा बिनि थाखाय गभर्नमेन्टजों सावरायनायाथ' जागासिनो दङ आसाम गभर्नमेन्टजों। दा बेयाव मेइन खामानिया जोंना भिलेज नटिफिकेशन थाबाय आरो कन्स्टिटुएन्सि बानायनांगौ आरो इलेक्शन बानायनांगौ। दा बे बेलायाव जोङो सावरायलायनानै बियो मथा-मथि फाइनाल पर्यायाव फैनानै दङ। दा खिन्थु मोननैसो फिसा प्रब्लेम दङ जायनि थाखाय नैबे खामानिफोरखौ फाइनाल महर होनो हायाखै बा आवगायथारनो हायाखै। दा बिनि थाखाय जोंनि सावरायलायनाया सोलिगासिनो दङ। दाख्लैबो राभा आसमनि जि काउन्सिल दङ बा आरसु दङ बिथांमोनजों एसे सावरायनाय जादों, बिथांमोनजोंबो एसे प्रब्लेम दंलायलायो। दा मेजर बेबायदि जेबो प्रब्लेम गैसोला। दा जोङो बावैसोनि गेजेरावनो नैबे भिलेज नटिफिकेशन आरो जि कन्स्टिटुएन्सि बानायनांगौ इलेक्शन खालामनांगौ बिनि खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। बेयो बिथाङा थार बाथ्राखौनो बुंदों। दा बेयावथ' मोननै मोनथाम बाथ्रा हाबनानै थाबाय एसे। बिटिआर एग्रिमेन्टआव जि दङ बिटिआरखौ एक्सटेनसन खालामनांगौ, बाउन्डारि अल्टारेशननि खामानि दङ बेबो थाबाय, बेबो फाइनाल महर मोनाखै। बिनि थाखायबाबो नोङो गामि नटिफिकेशना एसेब्लाबो माने उन सिगां जाखागोन। दा ओंखायनो नैबे बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों राइटखौ बुंदों, बेयो खोलोब जागोन।